गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं आसामा बिर लाचित बरफुकननि सायाव रनसाय लिरनानै गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव मुं मोननो हादों। गासै 42 लाख रनसाय लिरनानै गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव जारिमिन सोरजिनो हादों। मख'नो गोनांदि आसाम सरकारा आहम सान्थ्रि गाहाय बिर लाचित बरफुकननि 400थि जोनोम सानाव मोनसे मबाइल एप आरो मोनसे वेब पर्टेलखौ रनसाय बादायलायनायखौ बेखेवनानै होदोंमोन। थांनाय बोसोरनि 24 नबेम्बराव आसाम सरकारा पर्टेल आरो मबाइल एपखौ बिर लाचित बरफुकननि सायाव रनसाय लिरनाय बादायलायनायाव बाहागो लानो हानायनि खाबुखौ नोजोर होनानै आसामनि थागिबि आरो गुबुन गुबुन रायजोनि थागिबिफोरजों लोगोसे गुबुन हादरारिफोरनो बेखेवनानै होनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बिर लाचित बरफुकनआ आहमनि सान्थ्रि गाहाय जानानै 1677 मायथाइयाव जानाय सरायघाट दावहायाव आहम सान्थ्रिफोरखौ दैदेनदोंमोन आरो मुगलफोरनि हेंथायै दावहा नांदोंमोन। आसामाव 9 दान गोर्बोआव थानाय सासे आइजोआ मुगैथाव जाथायनि बोलि जानांदों। 8 मार्चखौ मुलुगनां आइजो सान महरै फालिनाय जायो। बे सानाव मुलुगनाङैनो बे आइजो सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय मुलुगनां आइजो सानावनो आसामाव सासे आइजोनि सायाव मोनसे मुगैथाव जाथाय जादोंमोन, जेराव 9 दान गोर्बोआव थानाय सासे आइजोआ ओनसोलनि आयेन बेरेखा जौ फालांगि खालामग्राफोरजों गाग्लोबजानानै जोखोम खालामजादोंमोन। बे मुगैथाव जाथाया जादों कामरुप जिल्लानि हलगावआव। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गोर्बोआव थानाय आइजोआ ओनसोलाव आयेन बेरेखा जौ फाननो मोना होननानै हेंथा होनायनि उनाव आयेननि बेरेखा जौनि फालांगि खालामग्रा माखासे आइजोफोरा हेंथा होग्रा आइजोखौ गाग्लोबो आरो गोब्राब जोखोम खालामनानै गालाङो। बेनि उनाव जोखोम जानाय आइजोआ सुवालकुसिनि पुलिस थानायाव थांनानै जाथायनि गसर थिसनना होयो। लोगो लोगोनो जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ जागायो। मख'नो गोनांदि जाय सानाव आइजोफोरनि जौगाथाय, मान, रैखाथि बायदि बिथांखिफोरनि सायाव हाबाफारि लानानै मुलुगनां आइजो सानखौ फालिनाय जायो, बै सानावनो 9 दान गोर्बोआव थानाय सासे आइजोनि सायाव बेबायदि सुबुंथि गैयै आखुथाय दिन्थिनाया जोबोर लाजिथावना आरो मुगैथावना। बर्डार गाभास्कार ट्रफी 2023 नि फाइनाल टेस्ट मेचआ सोलिगासिनो आरो बे गेलेनाया भारत आरो अस्ट्रेलियानि गेजेराव सोलिगासिनो। बे गेलेनाया गुजरात आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव जागासिनो। बे गेलेनाय हाबाफारियावनो बाहागो लानो अस्ट्रेलिया हादरनि गाहाय मन्थ्रि एन्थनी एल्बानिजखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा दिनै आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव बरायदों। हरखाब जाब्रबथायजों सासे बर' लाइमोननि जिउ खहा। लामानि जाब्रबथाय जानायाव सनितपुर जिल्लानि राङापारा दपदपि रंपुर गामिनि थागिबि देरहासार बर'नि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 8 मार्च मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव टाउन फारसे थांबाय थानाय समाव कल'नि साहा बागाननि लामायाव माखासे आदिबासि सेंग्राफोरजों बाइकजों बाइक सौग्रावलायनायाव जिउ गोमानो गोनां जायो। जिउ खहा जानाय लाइमोना रेल बिफाननि मावथि सोद्रोमामोन आरो थांनाय 2 बोसोरसो सिगाङाव जुलि जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। देरहासार बसुमतारिया सासे नेगेटिभजों बुंफबनाय मानसि। बे बाथ्राखौ बुंदों इएम राकेश ब्रह्मआ। देरहासारा हाग्रामा महिलारिखौ थगायै जिखिनि हाग्रामा महिलारिनाव रां दङ, बे रां माखासेखौ दिहुननानै जाजोबनायनि फर्मुला लागायनानै बिपिएफनि सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन जायगाफोराव बिपिएफनि मानसिफोरा जमा जागासिनो दङ होननानै थगायगासिनो होननानै इएम राकेश ब्रह्मआ बुंबावो। बिपिएफ होननाय दिनैनि दिनाव गैलिया, बेनिखायनो हाग्रामा महिलारिखौ खावलायहरदों थाबैनो गुबुन दोलोआव बारस्लायनानै बिटिआर ओनसोलाव राजखान्थि खालामनो सानदोंब्ला गुबुन दोलोआव हाबनांगौ, नङाब्ला बे बाराव लाथिख' जानो थांगासिनो होननानै राकेश ब्रह्मआ बुंबावो। क'क्राझाराव 11 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'साखौ जिनाहारि खालामदों। बे जाथाया जोंनि समाजाव गोदान नङा। थिग बिब्दिनो क'क्राझाराव उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव निरन मुसाहारिखौ पुलिस बिफाना खाबाय। जिनाहारि खालामग्राखौ क'क्राझार जिल्लानि बासबारि लेट दाला मुसाहारिनि फिसाज्ला होननानै सिनायथिनो हानाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालाम नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।